हेलो लोगोफोर सिगाङावनो आंनि गोरबो गोसोजों आंनि चेनेल अनसायगिरि साफ्रोमबो आइ आफा रायजो राजा नोंथांमोनखौ गोरबो गोसोजों आंनि चेनेलाव बरायनानै लाबाय। दा दिनैनि दिनाव मानि रुंगल बर' बिथांनि फारसे गोबां बाथ्रा सावरायगोन। दा बिनि सिगां नोंथांमोनहा रुंगल बर'नि माखासे बाथ्राफोरखौ खोनासंनानै लाग्रोबानो जाबाय लोगोफोर। सरकाराव थानाय समाव मालाबाबो बिथाङा एक्सग्रेसियानि बाथ्रा, मार्टियार्स फेमिलिनि बाथ्रा, रिहाबिलिटेसननि बाथ्रा मालाबा बुंफेरासै। हाग्रामा महिलारि बिथांनि संख्रि जानानै देरगासिनो दङमोन। लासै लासै बिथाङा जिथिया नुबाय पकेटआ जिर' जालांगासिनो दङ, अब्ला हारिनि सेन्टिमेन्टआ बोरैबा फैफ्लांबाय। बेबायदि मानसिखौ जों बयबो सिनायना लानाया मोजां। मोनथिगौ बिक्रम दैमारिया बेसेबां गोथौ हाखरनि ना। दा बिथांखौथ' मोनथियै रावबो गैया नङा होमब्ला। दा बिथाङानो जाहैबाय पार्टिनि बिथोराव बयनिफ्रायबो मानि मा होनो बिथांखौ बिराद गोदै राव बुंग्रा आरो बिथाङा। मानि बिथांखौथ' दिनैनि दिनाव सोर फाग्ला सिनायै दं नङा होमबा। मानि ओरैबायदि गोदै राव बुङो बिथाङा, मानि बिथांनि रावफोरखौ खोनाब्लानो मानि एलार्जि जायो आरो रायजो राजाफ्रा नङा होमब्ला। सोरबा नों आंहाल' एलार्जि जाया, बयबो रायजो राजाफ्रानो दिनैनि दिनाव एलार्जि जायो। मानि कटकबगला मानसिफोरनाव दङ मानि बै एम्फौ सुमुफोरखौ नुबानो जोलाग्रोग्रा बिदि आरो। मानि बै एम्फौ सुमुआ नांलायनाङा आरो मानि नुबानो जोखायो। दा दिनैनि दिनाव रुंगल बर' बिथाङाबो थिग बेबायदिनो रायजोफोर। दा बिथाङा सोरबा बिक्रम दैमारि, सोरबा कास्तम बसुमतारी सार बिथांमोनखौ गाज्रि सोंखारिनायनि सिगां गावनि बै लाइफ केरियारखौ सांग्रोनांगौ बिथाङा। मानि बिथाङा मानि गिबियाव सोरनिफ्राय लानानै गावनि लाइफखौ जुरिजेनामोन नङा होमबा। बिथाङा जाहैबाय BPFनिफ्राय लानानैसो गावनि लाइफ दानायाव मोनसे जुरिजेननायनि मोनसे सिमां नुदोंमोन नङा होमब्ला रायजोफोर। बिथांखौ जों ओरैबायदि बुंनांगोन दिनैनि दिनाव मानि गोदै राव बुंनायनि मानि मास्टार होननांगोन आरो। बिथांखौ ओरैबायदि गोदै बुङो आरो बिथाङा। दा बिथाङा माबा मोनसे सिमां दं जानो हागौ नङा होमबा। दा बिथांखौ बखिनानैथ' जेबो जाया। दा बिथांमोना गाज्रि बुंनायखायसो आंबो बुंनाय जाबाय। दा UPPLआव थानानै बिथाङा गावनि माबा मोनसे बिराद गोदै बा गिदिर सिमां दं जानो हागौ। दा बै सिमांफोरखौ जाफुंहोनो हागोन ना हाया, दा बेखौसो सिन्था खालामनांसिगोन आरो। दा दिनैनि दिनाव बिथाङा BPFखौ एंगारनानै दिनै UPPLआव माबा मोनसे सिमां सुजुनानै थांबाय। दा दिनै थाङै दिनै 4 बोसोरानो जोबलांबाय बे सरकारा नङा होमब्ला रायजोफोर। दा बै समावसो बिथाङा सिमां सुजुमालाय मानि खाब दाब जाफुंबावगोन बे रायजो राजाफोर नङा होमबा। मानि हरखाबै मानि सिरि मोननाय, मानि सिमां नुजेननायावनो सोरबा फोजाफ्लांफैनाय बायदि जासिगोन। रुंगल बर' आदै मोजाङै सिन्था खालामनानै नाय नोंथांनि बै सिमां मिजिंफोरा जाफुंगोन ना जाफुङा। आरो बिथाङा बुंबावदों मानि बिक्रम दैमारि सारा बिसि गोथौ दैनि ना होनना बुंदों आरो। फाग्ला गावहालाय बिसि गोथौ दैनि ना नङा होमब्ला, रावबो मिन्थि गैया रायजो राजाफ्रा। दा बेखौनो सिन्था खालामनांगौ फैगोन समफ्राव मानि जोंनि रायजो राजाफ्राबो नोंथांमोननि बे बिराद मोजां खामानि मावनायखौ लानानै मानि नोंथांमोननि बै गोदै गोथाव फिथाइफोरखौ होनो थांगासिनो दं 2025आव मानि 2025 मायथाइयाव रायजोफोर नङा होमब्ला। आरो मोनसे बिराद इन्टारेस्टिं माबा दंबावो लोगोफोर, मानि मा होनो बिदिखौ सल'बाथा। दा बे भिडिअखौ नायनानै लाग्रो बै आलु गेसावनि मानि सल'गारो मानि मा होनो बिदिखौ मानि आलु गेसावखौ जुदि बै मोजां आलु बस्थाजों सोदेरबा मानि आलुआ सेवलाङो होननाय नङा होमब्ला। दिनै बेखौ लानानै माखासे सावरायगोन आरो भिडिअखौ नायग्रोदो नोंथांमोना। हमथाग्रा थानेश्वर ब्रह्म बिथांजों आङो 4 बोसोर आङो बिथांखौ मोनबाय। खिन्थु बिथाङा बे 4 बोसोराव जोंनि प्राइमारिनि गेजेराव जिबायदि कारापसन खालामदों बिनि सिमा गैया।
बिथांनि कारापसनखौ जोङो माने खुगाजों बुंना फोजोबनो हाया। बिथाङा थारैनो सासे आलु गेसावमार। बे आलु गेसावखौ जाय बिथांमोना बस्थायाव सोना लाहैदों बे बस्थानि आलुआ बे सेवनायनि आसायाव दङ। बेखायनो जोंहा जेबो आफसुस गैया। दा बाथ्राया बेनो रायजोफोर, आलु गेसावखौ जुदि बै मोजां आलु बस्थायाव दोनफायोब्ला माने अट'मेटिकेलि सेवलाङो होननाय बाथ्राया दंखायो आरो थारैनो नंमारगौ। गमामायैनो जामारो सेवमारो। थिग बिदिनो दिनैनि दिनाव रायजो राजाफोर दिनै नुखा हसिखा नङा होमबा, नैबे सम आरो बोथोरखौ दिनै नुखाजोबनानैबो खोनाखाजोबनानैबो दिनै मा जादों, दिनै हनै BPF हान्जाखौ एंगारनानै बै मानि मा होनो ट्रेक्टर दालायाव गाखोहैगासिनो दं नङा होमबा। बेबो साफ्रोमबो नङा, कयेकजनल' रायजोफोर। दिनै बिथांमोना दि मा सिमां नुनानै बै ट्रेक्टर दालायाव गाखोहैखो बेखौबो बिराद साननो गोनां खोथा दिनैनि दिनाव नङा होमब्ला। दिनै बिथांमोना मावै मावै मावबाय, जायै जायै जाखांजोब्बाय। दा बिथांमोना दिनै माने जोबनाय समावसो दिनै दोल बोदलालाबायनो थांबाय नङा होमबा। बिराद इन्टारेस्टिं रायजोफोर। दा दिनैनि दिनाव बिदिनो माने बिथांमोनखौ बुङोब्ला दुखु मोनो, माने गाज्रिबो बांद्राय बुंजाया नङा होमब्ला। दा बिथांमोनखौ साननांगोन दिनैनि समावसो मानो जइन जाखो। आरो दिनै जाय मानसिया हारिनि फारसे सिन्था खालामदों बै बिथांमोना दिनैनि दिनाव माने ट्रेक्टर दालायाव गाखोहैला दे रायजोफोर। दा साननानै नायोबा माने बिराद दुखुनांथाव आरो नङा होमबा। दिनैनि दिनाव ओरैबायदिसो जागासिनो दङ, माने बै मोनसे हाखर नङा होमब्ला, बै हाखराव माने बारजुमोब्ला गोग्लैयो बेखौबो मिथिखागौ। ओमफ्राय बै मा होनो सुआव गायोबा आथिङाव हाबो होनना मिथिखागौ। अब्लाबो हाखराव बारजुमगासिनो दं, माने हारां हाथां सुआवनो आथिं होगासिनो दं दिनैनि दिनाव नङा होमब्ला। जों बेखौसो सिन्था खालामनांगोन। दिनैहाय सिन्था खालामना नायदो रायजो राजाफोर। दिनै आबसुनि मानगोनां दिपेन बर' बिथाङा जोंनि हारिनि अलखदखौ नुनानै खौसे जानांसिगौ होननानै बिथाङा मा लांखावनो बुंबाय नङा होमब्ला। नाथाय दिनै बैफोरखौ बावनानै दिनै बै हाखराव बारसोमनाय बायदि बारसोमगासिनो दं आरो मा, आरो बे हारां हाथां सुआवनो आगान होगासिनो दं। दा खैफोदा सोरनि जागोन नङा होमबा। हाखरखौ नुखानानै हाखराव बारजुमबा बे गावनिसो खैफोद। सुआव नुनानै सुआव जुदि गायोबा बे गावनिसो खैफोद। दा दिपेन बर' बिथां बुंनाय बायदिब्ला माने दिनैनि दिनाव माने जोंनि बर' हारिनि माबाखौ, जोंनि बर' हारिनि खैफोदखौ जों बर' हारियानो बुथुमगासिनो दं आरो मा। नंखायनो दिपेन बर' बिथां बुंनायखौ एसे खोमा होदो रायजो राजाफोर, आं खावलायबाय नोंथांमोनखौ। एसे इन्टारेस्टिं खोथा खोनाबावदां लोगोफोर। माने ओरैबायदि होननाय खोनादों, माने जाय बिथांमोना माने BPFखौ गारनानै माने जुदायाव खारलांबाय, माने बै बिथांमोननि थाखाय माने मा होनो BPFआ माने खालि गोजा होबाय होननाय खोनादों आरो। माने उनाव फैफिननो नागिरबाबो बै खालि गोजा दं नालाय बेखौ फुखुमोरनो हाला होननाय बेफोरबायदि अनेक खोथा खोनादों। दा बेफोर खोथाखौ गोसोआव लादो रायजोफोर। एसे अननानै माने जाथिनि अलखदखौबो सिन्था खालामदो, बे हाखराव दा बारजुमलाबायसै। दा लोगोफोर, संसाराव रोजा रोजा मानसि, लाख लाख मानसि नङा होमब्ला। दा बयनिबो साननाय हनाय गासिबो माने आलदा आलदा आरो मोनफा मोनफा नङा होमब्ला। दा जोङो दिनै अनेक सिन्था खालामनांगौ गोनां। दा बिथाङा अनेक खोथा बुंबावदों रुंगल बर' बिथाङा, आरो दा बिथाङा बुंबावदों बिक्रम दैमारि सारखौ, माने बै समाव सरकाराव थानाय समाव NDFBफोरनि सोमोन्दै बिथाङा मानो बाथ्रा बुंनो हायाखिसै, आरो एक्स ग्रेसिया लननि थाखाय बिथांमोना मानो बाथ्राखौ बुंनो हायाखिसै, आरो मार्टियार्स फेमिलिनि थाखाय मानो बाथ्रा बुंनो हायाखिसै, रिहेबिलिटिनि सोमोन्दै मानो बाथ्राखौ बुंनो हायाखिसै होननानै बिथाङा अनेक माने कुइसन खालामदों लोगोफोर नङा होमबा। मोजांनि बाथ्रा। दा बिनि एन्सारानो मोनसेल'। दा बै समाव माने मा होनो खुनु पिस एकर्ड जायाखैमोन नङा होमब्ला, सान्ति सुक्ति जायाखैमोन। दा दिनै 2020आवसो माने NDFB बा एबसुनि गोरोबथा जादोंमोन, पिस एकर्ड नङा होमबा। दा जोङो बै समनिफ्राय लानानैसो माने
जोङो बाथ्राफोरखौ सावरायनो हायो। पिस एकर्डनि उनावसो बैफोर स्किमफ्रा ओंखारदों, नंगौना नङा लोगोफोर? रिहेबिलिटि होन, बेबो मोनसे पिस एकर्ड माने गोरोबथानि उनावसो ओंखारनाय, नङा होमब्ला? मार्टियार्स फेमिलि, बेबो माने पिस एकर्डनि उनावसो माने जों बेखौ सावरायनो हायो, नङा होमब्ला? आरो एक्सेस ग्रेसिया, बेबो पिस एकर्डनि उनावसो माने ओंखारनाय स्किम, नङा होमब्ला? बिदिब्ला दिनै पिस एकर्डआनो जायाखैमोनब्ला, होमबा बेफोर स्किमफ्रानो गैयामोनब्ला, फाग्ला बे बाथ्राफोरखौ बै सिगाङाव बोरै सावरायनांगौ जाखो, नङा होमब्ला? नाथाय दिनैनि दिनाव नोंथांमोना पिस एकर्डनि उनाव गासिबो सोमजिनाय स्किमफोरखौ लानानै दिनै नोंथांमोना मानोथो खामानिफोरखौ मावनो हादा? दिनै आसल सोंनाय फिननाया बेसो। दिनै नोंथांमोना थाखानाय स्किमफोरखौ लानानै दिनै मोनसेबो खामानिखौ मानो मावफुंनो हादा? रिहेबिलिटिनि सोमोन्दै दिनै नोंथांमोना मानो खामानिफोरखौ मावनानै होनो हायाखिसै? एक्सेस ग्रेसिया, बेबो आद्रा खिद्रा जाबाय, बेफोरखौबो मानो होनो हायाखिसै, नङा होमब्ला? रिहेबिलिटि, बेबो दिनै आद्रा खिद्रा जाजोब्बाय। आरो बिटिआर दफा, बेबो गासिबो दिनै आद्रा खिद्राजोब। बिदिबा नोंथांमोना दिनै पिस एकर्ड खालामनायनि मा लाब जाखो? जोंनि बर' रायजोआ पिस एकर्ड खालामनायनि मा लाब जाखो, नङा होमबा? दिनै एनडिएफबि बिदा फंबायमोनहाबो पिस एकर्डनि उनावबो दिनैसिमबो गवा। बे मा पिस एकर्ड जाखो? दा रायजोफ्रा जोङो बेखौसो सोंनांगोन दिनैनि दिनाव। आरो बै पिस एकर्डनि सोमोन्दै माने जे मावफुंनांगौ दफा, माने बेफोर मावफुंजागोन ना मावफुंजाया, माने जोंनि बर' रायजोफ्रा गासिबो सोंनांसिगोन रायजोफोर।